खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आयेन बेरेखायै दखल खालामनायनि हेंथायै रायजो नाङैनो इभिक्सन खालामनाया सोलिगासिनो दङ। बेनि गेजेरावनो गुवाहाटी नोगोरमानि आदिंगिरि सूर्य हाजोआव सन्देहगोनां सुबुंफोरा दखल खालामनाय खौराङा सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बादिब्ला आदिंगिरि सूर्य पाहाराव सन्देहगोनां सुबुंफोरा आयेन बेरेखायै दखल खालामनानै थानायजों लोगोसेनो सूर्य पाहारनि मुंखौ सोलायनानै कुरटपुर खालामबाय आरो बै जायगायाव गंसे मस्जिद आरो गंसे माद्रासाबो खुलिनानै लादोंमोन। नाथाय बे खौराङा सोराङाव फैनायनि उनावनो कामरुप नोगोरमा जिल्ला खुंथाया आदिंगिरि सूर्य पाहाराव इभिक्सन खालामनो थाखाय साखाफारा जादों। रिपर्टनि बादिब्ला सूर्य पाहाराव मोनसे नखर जागायजेननानै गं 70सो नखर जाफैबाय आरो 300निबो बांसिन सुबुंफोरा आयेन बेरेखायै दखल खालामनानै लाबाय। बै सुबुंफोरा बरपेटा, नगरबेरा, हाइलाकान्दी बायदि ओनसोलनिफ्राय थांनानै आदिंगिरि सूर्य पाहाराव न' बानायहैदों। नाथाय सार्कल अफिसारआ बे जायगायाव थांनानै आयेन बेरेखा दखल खालामनाय सुबुंफोरखौ बे जायगाखौ नागारनानै थांनो थाखाय बिथोन होदों। मिथिनो हानाय बादिब्ला हाइलाकान्दीनिफ्राय फैनाय हजरत शेख आलाउद्दीनआ बे मस्जिदखौ लुदों आरो सिगाङाव बे मस्जिद साखाथियावनो मोनसे सूर्य मन्दिरसो दंमोन। नाथाय सन्देह गोनां सुबुंफोरा बे मन्दिरखौ सिफायनानै मस्जिद लुदों। गहपुर हालामनि सिङाव थानाय राजपुर गामिनि थागिबि रायजो राजाफ्रा मोनसे खौरां मेल खुंदों, जेराव बिथांमोना बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बादिब्ला गोबां बोसोर जों आन्दोलन खालामनायनि गेजेरजों BSC, BTC आरो दायो BTR गोरोबथानि गेजेरजोंसो गहपुर ओनसोलनि राजपुर गामिया BTR सोरखाराव सोसनजाबाय। बेनिखायनो फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव दानि सोलिफु सोरखार एबा BTR सोरखार, जाय सोरखारनि गेजेरजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननि गोब्राब नाजानायनि गेजेरजों राजपुर गामिया BTRआव सोसनजाबाय। बेनि थाखाय फैबाय थानाय बिसायख'थियाव UPPL दोलोखौनो जों मदद खालामगोन। गहपुर हालामनि बर'फोरा मोनसे समाव गोबां आन्दोलन खालामनायनि गेजेरजों गोबां थैनो गोनां जादोंमोन आरो न'बो सावजानो गोनां जादोंमोन। बे मोनफ्रोमबो आन्दोलनाव गहपुराव थानाय बर' हारिफ्रा मैखोमै बाहागो लादोंमोन। नाथाय जों नुनो मोन्दों BSC गोरोबथा जाबाय, नाथाय जोंनि गहपुरा थालांदों आरो BTC गोरोबथायावबो गहपुरा थालांदों। आरो थामथि गोरोबथा BTR गोरोबथा जानाय समावबो गहपुर हालामा थालांदोंमोन। नाथाय बेनि थाखाय जोंनि गहपुर हालामा रायजो जानाय बर'फ्रा गोबां दुखुआव दङमोन। नाथाय बे मोनथाम गोरोबथानि गेजेरजों जोबथा गोरोबथायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों गहपुर हालामनि गोबां बर' गामिफ्रा BTRआव सोसनजाबाय। बेनि थाखाय जों जोबोद गोजोनदों आरो जाहाथे फैगौ समफ्राव गहपुरनि माखासे थालांबावनाय बर' गामिफ्रा BTRआव सोसनजागोन होननानै आसा खालामदों होननानै खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों बिथांमोना। गुवाहाटीयाव बांद्राय गरमखौ सहायनो हायैनि थाखाय सासे कनस्टेबलनि जिउ खहा। गुवाहाटीनि दिखुली पुखुरीनि साखाथिनिफ्राय बे खौरांखौ मोननाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला हितेश्वर कलिता मुंनि सासे कनस्टेबलआ पानबाजारनिफ्राय थाबायनानै थांबाय थानाय समावनो हरखाब दिखुली पुखुरीनि लामा साखाथियाव देहाया गरमखौ सहायनो हायैयाव हायाव गोग्लैयो आरो जायगायावनो जिउ खहा जायो। जाथाय जानाय उनाव पुलिसनि हानजाया सौहैनानै कनस्टेबल हितेश्वर कलितानि गोथै देहाखौ बोखांनो हानायजों लोगोसे बिनि साखाथियाव गांसे बेगखौबो बोखांनो हायो। बांद्राय गरम जानायनि थाखायनो सहायनो हायैयाव बिखौ जिउ गोमादों होननानै सन्देह खालामदों पुलिसनि हानजाया। दिसपुर पुलिसनि जेआव नांदों साथाम साइबार दायनिगिरि। गुवाहाटी सोहोराव हमनो हादों बे साथाम केरेलानि साइबार दायनिगिरिखौ। गुवाहाटी सोहोरनि सुपार मार्केटनि गंसे हटेलाव साइबार दायनिगिरिनि खामानि मावबाय थादोंमोन बे खाजानाय दायनिगिरिफ्रा। खाजानाय साइबार दायनिगिरिफोरखौ गौतम शिबु, लीना, मोहम्मद समीर, अमन अन्ड्र शेख सिंधे होननानै सिनायथि होदों पुलिसआ। गुवाहाटीयाव खनसेनो बिमा आरो फिसाजोनि जिउ खहा। मिथिनो हानाय बादिब्ला गुवाहाटी सोहोरनि मालिगावनि कामाख्या नोगोराव सर्ट सार्किट जानानै बे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाया जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय हरनि समाव मबाइल फन आरो टेब्लेटखौ चार्जआव होनानै मोनसे खथायावनो उन्दुनानै दङमोन बिमा आरो फिसाजोआ। मबाइल आरो टेब्लेटखौ चार्ज होनानै गावसोर उन्दुनाय बिसनायावनो दोनदोंमोन। नाथाय बे चार्ज होबाय थानाय समावनो हरखाब सर्ट सार्किट जानानै मबाइल आरो टेब्लेटआ बेफ्रुयो, जायनि जाहोनाव बिसनायाव अरा खामलांदोंमोन। बे सर्ट सार्किट जानाय लोगो लोगोनो बिमा आरो फिसाजोआ दुखुनांथावै जिउ खहा जायो। बे जाथायजों जिउ खहा जानाय बिमानि मुङा दीपशिखा चक्रवर्ती आरो फिसाजोनि मुङा शर्मिथा चक्रवर्ती। बे गिख्रंथाव जाथायाव साखाथिनिनो खथायाव थानाय बिफा सुब्रत चक्रवर्तीआबो जोखोम जायो। जोखोम जानाय सुब्रत चक्रवर्तीखौ फाहामथायनि थाखाय GMCHआव दैथायहरनाय जायो आरो बिमा फिसानि गोथैखौ जालुकबारी पुलिसनि हानजाया जाथाय जानाय जायगायाव थांनानै नायबिजिरनायखौ जागायजेनो।
सासे आइजोनि नखराव मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों सिग्रोमनानै गोबां बिबांनि ड्राग्सफोरखौ बोखांनो हादों पुलिसआ। मंगलदैनि 2 नं वार्डआव आसिया बेगम मुंनि सासे आइजोनि नखराव सिग्रोमनायनि गेजेरजों गं 8था मबाइल फन, 27था ड्राग्सजों आबुं कन्टेनार लोगोसे नोगोद 62,000 रांबो बोखांनो हायो। बेजों लोगोसेनो बे जाथायजों सोमोन्दो थाबावनाय आनवार हुसैनखौबो खानो हादों पुलिसआ। बिटिसि बिसायख'थिया खाथि सफैनाय लोगो लोगोनो बिटिआर ओनसोलाव राजखान्थिनि गुदुं बारहावाया बारबोनो हमदों। बेनि गेजेरावनो एपिबि राजखान्थि दोलोआ गामियाव मिटिं लानानै जेबो मिथियै आरो गोसो गैयै रायजो राजाफोरखौ जयनिं जाहोनायनि गोख्रों अजद लाबोदों गकुलकाटा गामिनि रायजो राजाफ्रा। बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै बिटिआर ओनसोलाव गोदानै जोनोम मोननाय एपिबि राजखान्थि दोलोआ बावैसो सान सिगां जमदुवार बियाबनि सिङाव थानाय गकुलकाटा गामियाव मोनसे मेल लादोंमोन, जेराव बे मेल खोनासंनो फैनाय रायजो राजाफोरखौ जेबो मिथियाबालानो आरो गोसो गैयाबालानो दोलोआव जयनिं जाहोनायनि गोख्रों अजद दैखांदों गकुलकाटा गामिनि रायजो राजाफ्रा। काछाराव सारअन्थाइ गावजानानै सासे सुबुङा अबथिरायै जिउ खहा जादों। काछारनि बरखला गिबि खोन्दोनि सुहेल आहमेद मुंनि सासे सुबुङा फोथाराव हालेवबाय थानाय समावनो हरखाब मिथिंगानि सिमब्रेनाय अखा हानायजों लोगोसेनो सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव अबथिरायै जिउ खहा जायो। एपिडिसिएलआव साख्रि होनायनि मुङाव लाख लाख रां लुथिग्रा सासे सुबुंखौ खानो हादों पुलिसआ। अनलाइननि गेजेरजों नंखाय साख्रिनि फोसावथाय होनानै रां लाग्रा रबिनुल इस्लामखौ खादों पुलिसआ। मिथिनो हानाय बादिब्ला रबिनुल इस्लामआ गोबां वेबसाइट OLXआव साख्रिनि फोसावथाय होयोमोन आरो गावखौनो सासे एसपि होननानै सिनायथि होनानै लादोंमोन रबिनुल इस्लामआ आरो एडिसि होननानैबो गावखौ सिनायथि होदोंमोन। नाथाय पुलिसआ जोबथायाव बरपेटानि कलगासियानिफ्राय हमनो हायो दायनिगिरि रबिनुल इस्लामखौ। रेल मन्त्रि अश्विनी बैष्णवखौ लोगो हमदों राज्यसभा आरो लकसभानि एमपि रोनगोरा नार्जारि आरो एमपि जयन्त बसुमतारिया। बड'लेण्डआव कारखाना गायसननाय आरो ट्रेन थाथ'नायजों सोमोन्दो थानाय आयदाफोरनि सायाव जथायै सावरायदों मिरुनि रेल मन्त्रि अश्विनी बैष्णव, राज्यसभानि एमपि रोनगोरा नार्जारि आरो लकसभानि एमपि जयन्त बसुमतारि बिथांमोना। आहमेदाबादनि बिरखं गाथोननिफ्राय इन्डिग' बिरखंआ टेक अफ खालामनायनि सिगाङावनो हरखाब अर नांदों। मिथिनो हानाय बादिब्ला अर नांनाय इन्डिग' बिरखंआ आहमेदाबाद बिरखं गाथोननिफ्राय दिउसिम थांनो नागिरनाय एबा थियारि जानाय समावनो जादों बे अर नांनाय जाथाया। मिथिनो हानाय बादिब्ला बिरखंआव गासै सा 60 जन दावबायारिफोरखौ बिरखंनिफ्राय रैखाथि बोख्लायफिननो हायो होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।